फानेरि बियाबाव गोबां सरकारनि आसनि बेखेवदों। बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफायो बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ। अदालगुरि जिल्लानि फानेरि विधानसभा समिति बिटिआरनि भेरगाव बियाबाव थानाय गोबां सोरखारनि आसुनि मोननाय लामा अंगनबादि सेन्टार आरो बायदि बायदि आसनिखौ बाहायनो थाखाय दिनै बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बे हाबाफारियाव बिटिआरनि इएम दावबायसा बर', फानेरि विधानसभा समितिनि एमएलएनि बिबान बानसगिरि, अदालगुरि जिल्ला बिजेपिनि नेहाथारि जौस्रां बर' आरो इउपिपिएल बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोरा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मा बाथ्रा बुंखो आबुङै मिन्थिनानै लानि फै। दिनै जोङो मोनथाम लामा गायसनबाय आरो मडेल अंगनाबादि केन्द्र बेखेवगोन दा मोनसे फ्राय 7 कौटिसो थाखानि जों दिनै दोंथाम लामा बेवहाय गायसनदों माने गासिबो टेन्डार सेन्डार जाजोब्बाय नालाय ओमफ्राय वार्क अर्डार होबाय दा बे जासिगोन खारन इलेक्सन फैगौ कड अफ कन्डाक्ट जानाय लोगो लोगोनो माखासे बाधा थायो अफिसफ्राव ओंखायनो इन्जिनियारफोरखौ लानानै जाहाथे गासिबो जि खामानि दं बे क्लियार जाजोबो बेखायनो बे खामानिखौ मावगासिनो दं। जोंहा दा फानेरि समष्टियाव बहुत कौटि थाखानि खामानि जागासिनो दं। दा चिफ मिनिस्टार बिथाङा फार्स्ट उइकआव फैगोन 400 कौटिनिबो बांसिन माने थाखानि प्रजेक्ट जोंहा बेयाव जागोन आरो बयनिख्रुइ देरसिन खामानिया जाहैबाय जोंहा बेंबारिनिफ्राय ककाबती जानानै टंला भेरगाव नावकाटासिम बेयो 115 कौटि थाखानि आसामालायाव जाबाय आरो दा टेन्डार सेन्डार जाखांजोब्बाय। ओंखायनो चिफ मिनिस्टार मानव गेदेर बिथाङा मार्चनि माने गिबि सप्तायाव बेवहाय फैनानै गायसनफैगोन। ओमफ्राय मोनसेया बगामाथिनिफ्राय आत्रिघाट जानानै ओरैहाय माने नावबान्दा ओमफ्राय खाग्राबारि जानानै सेवनि भेरगाव 135 कौटिनि सुक्लायाव दालां गिदिर दङ। दा बेबो जाजोब्बाय ओंखायनो बेनि खामानिखौबो बेखानि जागायजेनगोन आरो बिनि बादैबो जोंहा गोबां टंला कलेजाव 10 कौटिनि दं। जोंहा माने मा होनो टंला टाउनाव 25 कौटिनिबो स्किम दं। बेवहाय इनडोर स्टेडियाम बेडमिन्टननि दङ। आसाम साहित्य सभानिबो बेवहाय मोनसे न'नि स्किम दं। जोंहा खाग्राबारियाव इनडोर स्टेडियाम बेनिफ्राय हाई स्कुल गभर्नमेंट ओमफ्राय गभर्नमेंट कलेज भेरगाव जोंहा माने पलिटेकनिकनि हस्टेल पलिटेकनिकनि बाउन्डारि वाल इन्टिग्रेटेड साब डिभिजन अफिस बेबायदिनो गोबांथार जोंहा माखासे खामानि दं जेराव 40 कौटिनिबो बारा रां जायखौ केबिनेटआव फैनाय समाव मानव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा गाव फोसावलांदोंमोन बेखौ दा सेंसन होजोब्बाय। ओंखायनो बे हाबाफारिखौ जों दा मावगासिनो दं आरो चिफ मिनिस्टारा गाव निजे माने गिबि सप्तायाव फैगोन मार्चनि आरो बेफोर खामानिखौ बिथाङा गावनि आखाइजों जागायजेनफिनगोन। भेरगाव माने सदर जायगा हिसाबै मोनसे थाना थानांगौ दिनैसिमबो खिन्थु जाफुंना फैयाखै बेनि थाखाय मा थानाया अलरेडि जाबायमोन जे बेयाव फैसायाबो सेंसन जाबाय नाथाय हानि एसे माने पसन्द अपसन्दनि बाथ्रा फैदों बेखौ जोङो दा नायगासिनो दं आरो बे थानाया दा अट'मेटिकेलि बियो सदर थाना बियो जासिगोन जास्ट माने दा बै इनफ्रास्ट्राक्चारा जाजोब्बानो गासिबो जासिगोन आरो दा एसडिपिआव थानो जायगा गैयैखाय टंलायाव थाथ'यो। दा बिनियाबो न'आ दा जागासिनो दं गतिके बे जाजोब्बानो आं सानो भेरगावआ अट'मेटिक दा भेरगावआ रायजोनि डिमान्ड नांलायलाया नाथाय जों रायजो राजा आं एमएलए आबो जोङो इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायनानै होनो हायाखै। प्रब्लेमा जोंनि आरो सरकारनि नङा। दा बेखौ जेसे हागौ गासै जिखिनि जोंहा थानांगौ न' बां बेखौ जों दा लुबाय थानाय जादों। क'क्राझार नोगोरनि आरएनबी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।